Panoban situ ni panai rong nak hak kubur bayi langsung go. Bubagra air lokto. Bang ni bising tu sini to papan situ. Bang ni bising tu sini to papan sinai. Bubagra air lokto. Bubagra. Bubagra. Bubagra ki. Jatuh. Yes sir. भारत चौधरी विलेज कमिटी नि बिसिङाव क्लाइजाक सासिया गामियाव इयाखाबा सासिया हातिगो तिप्रामता TWF ताइ YTF बाय कथालाइजाक काइसा पान्दा अरो सुजाजाखा तिनियाव पान्दानि बिसिङतै 30 फेमिली अर्थात 30 परिवारनि 130 भुटार तिप्रामतानि थांसानि हिमनाय मंगो हिमनानि बागै बुबाग्रानि फाननते राग्रिनानि बागै ग्रेप्टार तिप्रालेन्नो दाक्ति दाक्तिखाय तुलायनानि बागै बरक तिनि चिनि तिप्रामताव जइन खालायखा आं बेलायखानो बुंनो हामबाय मारो दिनि चिनो पान्दाव फाइमानजाखा चिनि तिप्रामतानि इयाखाबा चिनि MLA विश्वकेतु देबबर्मा ताई TWF नि वर्किंग प्रेसिडेंट स्वप्ना देबबर्मा चिनी सिबाई जला चिनी जुनाल कमिटी नि चेयरमैन इयाखाबा आमतले गुलागाती नि MDC उमाशंकर देबबर्मा शिवांजलि देबबर्मा ताई चिनी नुपुर देबबर्मा सलमान देबबर्मा जत लीडर तिनी और फाइमानजाखा जों साइमानो चिनी मो सिमना आमचायो गोबां मा सिनि बिसिङाव केबेङाय दंफानो दिनै तरक तरक जे लामा खर'नि एक जरा कासेयाव तलांमानि बरक दाल बिदालनि तिनि BJP नि न गोबां तिनर फाइनेर IPF ति ताइ CPM नि बंनि तंमुं सामुं दफानि बागै यक्सा दफा यक्सानि बागै ताताल कक सामुआनि बागै बरनो साजाग्लियाङैनो तिनि बरक तिनि गुबाग्रानि याक्तेव क्राक खायना बागै तिनि तिप्रामता बरक टोटल बस फैमिली बस 30 फैमिली 130 भोटार्स अमाहायके थिनांगो ताई ओ मास नि बिसिङनो सुरमा विधानसभा केन्द्रनि भोट पाइमानि संमानि पाइमानि परेनो सिनि सिमना विधानसभा केन्द्र बिराट एका जयनिं प्रग्राम मंगनाय आबो जे समस्त बरनो ठगगै ताताल कक सवै तलांनाय रक बरक तैसे बेखाय